आगुनि दैदेनगिरिफोरखौ जों नंगौ थारैनो मान बावनो रोंनांगोन मानोना बै समनि सोमावसारनाय थासारि थांनाय माखासे समनि जे समाव जोङो दावगानो हानांगोन सोलोंथाइनि फारसे जों मोजोमथारनानै जों लेखा गोरों जाथारनांगोन बेफोर मोनसे नोजोरजोंहाय बे मोनसे थांखि नोजोरखौ लानानै बिथा खालामनानै बड'फाया सोमावसारनायखौ दैदेनबोदोंमोन दा जोंनि गेजेरावथ' दिनै गैला जों गोसोखांनांगोन ओंखायनो गैया होननानै बावनानै थांनाय बाथ्रा नङा जों जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ गोसोखांनो रोङा मान बावनो रोङा बे जोंनि मोनसे दुखुनांथाव आरो जोंनि बे आखुवा जानो नांला गोदो थांनाय बोथोरा थांबाय फैगासिनो थानाय समफ्राव जोङो जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जों मान बावनो रोंथारनांगोन बेखौ जोङो गोसोआव लानानै खामानि मावनो रोंनांगोन आरोखि आथिखालाव बर' कसारि गावारि खुंथायनि जि मोनसे हालोद बा बिनि थाथिया जाहैबाय दासिम सरकारजों जोङो मोनसे मोजां सावरायनायनि माबायाव आवगायनो नाजासेयावबो जोङो सम थासारि बेखौ लानानैहाय जों जिरायलायनो हायाखै मोनसे रायलायनायनि बाथ्राखौ बुंदों दिनै 31 मार्च जाबाय बेनि उनावहाय जोङो रादाब लालायनानै मानगोनां चिफ मिनिस्टारनि दैदेननायाव आसामनि जोंनि हायुङारि ट्राइबेलफोरनि जौगाखां जे बिफाननि मन्थ्रि डक्टर अनस पेगु आरो रांखान्थि बिफाननि मन्थ्रि अजन्ता बायदेव आरो बिनि मावफारियाफोर बिफानारि बिबानगिरिफोरखौ लाफानानै मोनसे गोजौ थाखोनि रायलायनो नागिरदों आरो मानोना रायलायनाया नङाबा रायलायनायनि नामाव रायलायनायल' जाबाय थादों अफिसियेलफोरखौ लाफानाय रायलायखायाबा खामानि आवगायनो नागिरा थालांबाय थायो ओंखायनो बेखौ रायलायनो होननानै बाथ्रा होनाय दङ आरो जेब्ला रायलायनाय जागोन अब्लानो गामिखौहाय सरकारि भाबै फोसावहोनाय बेनि उनाव गामि फोसावजाखांनायनि उनावहाय बियाब दानाय बे खामानिफ्रा फैसिगोन आरो जोङो नोजोर लादों बे गामि फोसावहोनाय आरो बियाब दानाया जोब्बानो जोङो बिसायख'थि बिगोन सरकारनाव थाबै खुंना होनांगौ मानोना जेब्लासिम बिसायख'थिखौ खुंनाय जाया मोनसे सायख'जानाय खुंथाय खाबुखौ जोङो खालामना लाहैनो हाया अब्लासिम जोङो रांखान्थि मोननायफ्रा बाङाय अनजिमानिल' जायो जों ओरैनो सामलायथ'नो आन्था एसे रां हरनाय जायो दा जेब्ला मोनसे बिसायख'थिनि गेजेरजों सायख'जानाय खुंथाय खाबुखौ जोङो मोनफैनो हागोन अब्ला राङाबो बुरजा फैगोन जोंनि साननो लानाय माखासे बिथांखिफोर मावनो लानाय बिथांखिफ्रा जों मोजाङै मावहैनो हागोन ओंखायनो जोंनि दानि बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि जि मोनसे दावगानाय बे नाथाय एसे गोजोनथाव बाथ्राबो बुंनांगोन थांनाय बोथोरावहाय जि मोनसे जोंनो 13.50 मावनो लानाय बिथांखिफ्रा जों मोजाङै मावहैनो हागोन ओंखायनो जोंनि दानि बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि जि मोनसे दावगानाय बे नाथाय एसे गोजोनथाव बाथ्राबो बुंनांगोन थांनाय बोथोरावहाय जि मोनसे जोंनो 13.50 कौटि रांनि जि 13 कौटि 50 लाख रांनि जि मोनसे जोंनो अनसुंथाइ रां बावजायाव हमनाय जादोंमोन बियो सरकारा हगारबाय जोंनि बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि जि मोनसे एकाउन्ट्स दं बावहाय बे हाबफैबाय बे गोजोनथाव बाथ्रा जोङो जि माखासे बिथांखिफोर लानानै जिल्ला जोङो मावनो जोङो थांखि लादों बा जोङो मावनायनि थाखाय लाहार फाहार खालाम बे जाफुंसिगोन होननानै मावनो हासिगोन होननानै जों बुंनो हासिगोन दिनै बिनि थाखायनो मावफुं मेलबो जौहाय जिरायगोन गावारि खुंथायनि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिं दङ जोंहा दसे उनावहाय बावहाय जों माखासे थांखि आजावगोन बे थांखि आजावनायनि गेजेरजों मावनो लानाय जे मोनसे जोंनि लामा बेखौ जों रोखा खालामनानै लाहैगोन सुक्तिनि सायाव दाख्लै बावैसो जे PIL होदों बिनि सायाव जोंनि कसारि काउन्सिलआ माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन नामा जोंनि बर' कसारि मोनसे गावारि खुंथाया बावहाय माबा मोनसे गोहोम गोग्लैनांगौनि बाथ्रा आं नुहुराखै मानोना जोंनि बर' कसारि मोनसे गावारि खुंथाया रोखायै आसाम सरकारनि सिङाव दाजाफिनबाय दाजानानै होजाखाबाय मानोना जोंनि बर' कसारि मोनसे गावारि खुंथाया मिरु सरकारजों बा भारतनि संबिजितजों बे सोमोन्दो गैखाया बेयो ओरैनो उफ्रा मोनसे लांनानै दाजाबहैफानाय मोनसे माखासे बिनि गासैबो माने गोहोफ्रा बा जोंनि मावनो गोनां खामानिफ्रा रायजो सोरखारनि सिङावनो दंखायो रायजो सोरखारनि एक्टियारनि सिङावनो दंखायो ओंखायनो बावहाय PIL होदों होननानै दाख्लैनि जि मोनसे बिटिआर एकर्डखौ लानानै PIL होलायदों बेजों जोंनि माबाया बर' कसारि मोनसे गावारि खुंथाया जेबो खहा जागोन बा माबा मोनसे जेंनायाव मोगा मोगि जानांगोन आं नुहुराखै आरोखि नाथाय जायखिया बे बाथ्राया रोखा जोङो जानांगोन जोंनि गेजेराव बांद्राय बेखौ लालायनानै जि मोनसे
गावजों गाव गोरोबलायै एना एनिखौ नुदों बे जानो नाङा जिरायनांगौ थाबैनो जिरायनानै बेखौ बोरै मोजां लामाजों सुस्रांनो हायो बेनि लामाखौ लानांगौ आं बेखौसो खावलायनो लुबैगोन दिनैनि बे 66थि बड'फानि गोथार जोनोम सान फालिनायनि गेजेरजों आङो खावलायनो लुबैगोन बड'फाया बेबायदि हिंसा हिंसि गावजों एना एनि जानायखौ लुबैयाखै आरो बर' माहारि दानाय बर'खौ मोनसे गेरेमसा जौगासार हारि दानाया बयहाबो बेवहाय बिबान दंखायो आरो जों खौसे जाब्लासो जों बेखौ मावनो हागोन बेबो रोखाखा ओंखायनो आंनि नुहुरनायाव बा आंनि मोन्दांथियाव आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंनि गेजेराव जेबो दांगा हांगामा आरोबाव जानो नांला आरो दैदेनगिरिफोरनि फारसे जोंनि गागि दैदेनगिरिफोर आगुनि दैदेनगिरिफोरखौ जों नंगौ थारैनो मान बावनो रोंनांगोन मानोना बै समनि सोमावसारनाय थासारि थांनाय माखासे समनि जे सोमावसारनाय थासारि बेजों गोरोबा बै समनि थासारिया गिलु बालुमोन हारसाफ्रा गिलु बालु जोंखौ फोजोबस्रांनो नागिरदोंमोन पुलिस मिलिटारि बाहायनानै जोंखौ बुख्रुबदोंमोन जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन सोरबाया बिदिनो गावथारजादों जिउ बावनांदों मुंख्लं जालांदों सोरबा जिनाहारि खालामजादों बेफोर गोलाव ट्रेजिक जारिमिन दुखुनांथाव जारिमिन ओंखायनो बेफोरखौ जोङो गोसोखाङोबा गावजों गाव रेसपेक्ट होलायनाय बा मान होलायनाय बा लालायनाय अनलायनाय आरो मोजां मोनलायनाय बे जोंनि गेजेराव लाखिनो हानांगोन अब्लानो आं सानो जोंनि गेजेरावहाय जेंना फैदोंब्ला जेंनाखौ रायलायनानै बेनि सुस्रांनायनि लामाया मा बेखौ जों नागिरनानै सावरायबाथ' लामाया ओंखारो आरो बेजोंनो जोङो आवगायलांनांगोन आंनि बेखौसो खावलायनो लुबैगोन जों सैथोखौ गनायनो हायोना हाया सैथोआ गमामायैनो मात नंगुबै बाथ्राखौ जेब्ला बुङो सैथो बाथ्राखौ जेब्ला बुङो बे सैथोआ नंगौब्ला बेखौ गनायनांगौ खिन्थु सैथो बाथ्राखौ बुंनायाव नोङो राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बे सैथोखौ नाथ्रोदनानै उख्रायलांनो नागिरोबा एंब्रानानै नोङो सौसिलांनो नागिरोबा सैथोखौबो नंखाय बुंनो नागिरोबा बहायसो जेंना फैयो खिन्थु जेब्ला सैथो बाथ्राखौ बुंदों बे सैथो बाथ्राखौ जोङो गनायना लानांगौ गोरोन्थि मावग्राया गाव गोरोन्थि मावनायखौ मोनथिनानैबो आं गोरोन्थि मावाखै होननानै जेब्ला एंब्रागोन आरो बियो बे गोरोन्थिखौ सुस्रायना लानो नागिरा बावहायसो जेंना फैयो ओंखायनो गाव मा मावबोखो बे मावबोनायनि फारसेबो गाव बिजिरनानै नायफिननांगौ आरो जोङो सानफिननानै नायनांगौ इंराजियाव ओंखाय होनदों सेल्फ क्रिटिसिजम आरो रिथिंकिं बेयो सासे मानसिनाव जेब्ला गैया बियो गावनि गोरोन्थिखौ हमदांनो हाया आरो जेब्ला गावनि गोरोन्थिखौ नोङो गाव बिजिरफिनना नाया आरो बिदिनो सानफिनना नायाब्ला बे गोरोन्थिया जालांबाय थानोबो हागौ ओंखायनो आं खावलायगोन जे जोंनाव सेल्फ क्रिटिसिजम थानांगौ आरो रिथिंकिं थानांगौ आरो सैथोखौ जों मानिनानै सोलिनांगौ सैथोखौ सैथो होननानै जों गनायनांगौ बेयो दिनैनि समावहाय नाथाय आं मा नुयो जों सैथो बाथ्रा बुङोब्लाबो बे सैथो बाथ्राफोरखौ आजावलायनो नागिरा बा गनायलायनो नागिरा ओंखायनो जेंनाफ्रा फैदों आं बेखौ बुंनो लुबैयो